हेल' लोगोफोर आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय लोगोफोर आंहा नै दा दुब्लियावहाय दंफैयोलाय आरो बोराया माइ रोगादों ओमफ्राय आङो गुमा गोथाव हमनो फैदों आरो बोराया रोगागासिनो दं मैयाबो रोगादों ओमफ्राय फाफ्लि सानानै दङ बोराया खुनुरुखुमसो रोगागासिनो दङ मानसिबो मोनाखिसै लेंहरदोंमोन गैया मानसिफ्रानो मालाय माइ हाजोबदों सोरबा सोरबा न'नि खामानि मावदों बयहाबो माइ हानाय बोथोर नालाय ओमफ्राय दाहाय सासे बेवहाय फैनो नागिरदों आरो रोगानो आंहा खर' खाथुबलायनानै बोरायजोंहाय बजाफा रोगा फैफादों आरो बजानै रोगाखांबाय आं दासो मेंलायबावबायसो ओमफ्राय बजानै रोगानायावनो नै दासो रोगाहांदों ओमफ्राय ओरैहाय हाखांबाय आरो बै दलरसेल'सै ओरैहाय हाखांजोब्बाय बै दलरसेल'सै आरो माइ हानांगौआ जोंना ओमफ्राय बोराया नै गोलोमदै गजोबलायखाबाय सिबायलाय ओमफ्राय जोंना माइबारियाव मोसौआनो मैया हाखांजेननायनिफ्रायनो एकदम जेव मैयाबो खाफैदों ओमफ्राय दिनैबो सोरांस्लाबनो हायै माइ बजा बोथ्रोदा गारा खानानै दोनफैजोब्बाय आरो मैयाबो बजाबासोखौहाय जाहोखादों ओमफ्राय दिनैबो जाखाबाय एकदम खेंफ्रुजोबनानै गालांबाय मानसिफ्रा नायाल'ना बजा खाथियावनो खानानै गालाङो नै मोसौआनो मोसौ एकदम बिदिनो आरो थाल लाया मानसिफ्रा मालायनि लस जानायबो मोनथिया आरोखि गावबा गावनि मोसौनि उदै बुंनांगौखौल' नायो बोलो माथो बजासेल'नो लाबोनो हायो बजानैल'नो लाबोनो हायो बजानै थिखोनांगौ ओरै बजाब्रै लाबोनांगौथ' नोङो दे नों लाबोग्रा जा आं बहाय जाबग्रा जानोसै आं बहाय जाबनोसै मोसौआनो जाबाय गं मेनानो ओमफ्राय गिथाव बेथ' सौबावोसोनो मोसौआ खासुंनानै दोनबाय आं ओमफ्राय मानो बिदि जाहोयोथाय मानसिफ्रा गुमा गोथावखौबो नागिरबाबो मासेबो मोना आङो नागिरनोनो रोङा ओमफ्राय बोराया नुयो बेहा मैयाबो बै न' खाथिनि हाखांनायावहाय बेहा बोरै नुयो आंहा नागिरबाबो मोना ओमफ्राय खुनुरुखुम खिन्थानो आन्था मासेल'नो मोनदों आंहा मैयाबो मासे गोरलै देरहांनाय ओमफ्राय मासे गिदिर मोनदों बजाखौनो खेंफ्रुं नैबे सौवो मोसौआ गिथावनो गंमेनानो बजा खेंफ्रुनानै गालांबाय हनै जानाया नायजाला बेखौ बोरै बुथुमबावनांगौ दे बुफ्रुजोब्बाय नै सिरिजोब्बायबो माइया बजा खाथियावनो खानानै गालांथारो नालाय एकदम मालायनि लस जानायखौबो नाया मानसिफ्रानो माबायदि मानसि दङ गैला नै सेस आरो बैथिंबो बिदिनो खेंफ्रुनाय दंलाजोबो बैयावबो दङ आरो बैथिंबो दङ मा बुंबावनोसै बोरो खर'आव रुजुनांगौ रा मोनथाम बेनो मेंबायबो गाज्रि जानोल' जानाय उन्दुनाय खिनाय बेनोलाय गोथाव जाग्रा गोजौआव मोनसे रुजुनदो आखाइयाव मोनसे लादो बिदिसो दा बेखौनो हाला खुनुरुखुमसो रुजुबाय मानसि गाहायखा ओमफ्राय आङो हायसिनबावसो खर'आव बिदि रुजुनानै जौसिनसो जाबाय जिरायथ'दोलाय दसे मेंलायबायना खननैसो हाबाय नालाय दाजोंसो 3 times
हाया बे गासिबो नों थालांजासै ओमफ्राय बापरे 3 बिगाया आं दा 1 घन्टा जिरायनानै बजानै दोनसै थर गसरलायदों गोलोमदैया थर गसरलायदों नोंना खेबनै रोगानायावनो मेंलायखाबाय खेबथाम जाबाय आरो आङो रोगानाया खेब्रै जाबायथ' आङो दहाय फार्स्टआव रोगानायजों खेब्रै जाबाय दे आं नायग्रा जानोसैलाय सान्दुंआबो जि दाखा खाफालावल' नाङो खाफाल थिलालायावल' मेंबाय नों बेसेबां फरायनाय बिदिल' फरायनायखायनोथ' बिदिनो मावनांदों नोङो जों बायदि फरायनांगौ बुरजा आं एलपि पास आराम जिराय मोनजायो होनबा आजिखालि फरायबाबो लाब गैलाना एकदम गावबागाव मावै दाङै जा होननायसो जाबाय ना मा होनो बोराय गावबागाव उदै गावबागाव खस्थ' खालामनानै सुफुं होननायनि साया जायो थ' बुरजा रोगानांगौ आं मानोबा गुमा गोथाव नागिरनानै मेंदों आथिं दुलुजोबदों मासेबो मोनाखै नों गुमा गोथावखौनो मासे मोनदों आङो गुमा गोथाव मासे ओमफ्राय गुमा गोथाव गोरलै मासे फिसा ओमफ्राय मासे दावराय मासे गुमा दावरायखौनो गुमा गोथाव होननानै सोनानै लादों आं मैया नोंनि मासेयाव आं माखौ अमा दङ 6टा 7टा मोनदों बाथोन जाबाय ओमफ्राय मोनायावहाय आंथ' जाया बिसोर जाबाय माबसे मोना नों दे गुमायानो गैयामोन 6टा 7टा 8टासो मोनदां आं मोननाया 9टा 10टा जाबाय आधा टनलाया मासेल'सो मोनदों माथो एथ' लेजि दे गोख्रै बोले दा खासुनसै बोले हो सारनाया गेजेरावबो दोन हाखर जाबाय गेजेराव होबावबावनो गारबाव बाबा मानि बे मारा होदों गावमालाय स्पन्ज बायदि जाहैयो बजानै लाबोनो हालायथारदों दे एसे बोलोफोरा दे बेफोराव गोलोमदै हगाराबा अफायथ' हगारबावनो बालबोरा उदैफ्रा देरगुलायलांबाय बेफोराव गोलोमदै गवाबा मायावथ' गबावनो